लोगोफोर बे भिडिअ'आव नुनो मोनगोन नोंथांमोनहा 10था सोंनाय, जाय 10था सोंनाया गुबुन गुबुन सिगांनि कम्पिटिटिभ एग्जाम्सफोराव फैखांबाय। बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन। जायफोरा नेक्स्टआव एग्जाम जनो गोनां दङ, एग्जाम होनो गोनां दङ, बिथांमोननि थाखाय बियो खामानियाव फैगोन होननानै आं सानदों। आरो गोबां आंनि भिउवार्स, साबस्क्राइबार बिथांमोनहा बुंहरगासिनो थानायलाय आं बेखौ बानायनाय जादों। आरो आं नाजाबाय थागोन जाहाथे इयुनावबो सानफ्रोमबो हायाब्लाबो सानसे साननैनि उनावहाय बेबायदि सिगाङाव फैनाय एग्जामनि नट्सफोर एबा कुइसनफोरखौ 10था मोनजि सोंनाय बानायनानै बेखौ आं हगारनो आखायाव लागासिनो दङ, जाहाथे नेक्स्ट एग्जामाव नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जानानै फैयो। अब्ला लोगोफोर गोबाव खालामाजासे नायना थांदिनि जोङो। फार्स्टआव नुनो मोनदों व्हाट इज द टार्म अफ अफिस अफ द मेम्बार्स अफ राज्य सभा। राज्य सभानि मेम्बार्सफोरनि टार्मआ बेसेबां बोसोर होननानै बुंदों। बे 6 इयार्स, बेखौ जों मिथिखायोमोन अबयसे फ्रायानो। बेनिफ्राय फैदों बेयो आरआरबि रेलवे रिक्रुटमेन्ट बर्ड ग्रुप डि आव फैदों 2018आव। बेखौ जों मिथिनांगोन। अब्ला बेनिफ्राय नेक्स्टआ जाहैबाय हु सेड जय जवान जय किसान। बे बोसोरसेनिल' फैनाय नङा, गोबां एग्जामावनो गोबाङानो जायफ्रा एन्ट्रेन्स होबाय बिसोरो मिथिबाय जानो हागौ। आरो जायफोरा गुबुन गुबुन एग्जाम्सफोरनि प्रिभियास कुइसन्सफोर फल' खालामबाय, नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ। जय जवान जय किसान बेखौ बुंदोंमोन लाल बाहादुर शास्त्री। बेबो फैदोंमोन आरआरबि ग्रुप डि 2014आव फैदों बेयो। बेखौ जोङो मिथिनो नांगोन। बेनिफ्राय फैदों हु रट द बुक इन्डिया वाइन्स फ्रिडम। इन्डिया वाइन्स फ्रिडम बिजाबखौ सोर लिरदोंमोन होनदों। बे जाहैबाय आबुल कालाम आजाद। बेबो आरआरबि 2014आव फैदों, ग्रुप डिनिमोन। बेखौबो जों मिथिनाया मोजां। बेनिफ्राय हुइच प्लेनेट हेज रिंस। बबे ग्रहआ आसान दङ होनदों। बेखौबो जों मिथिनांगोन। आरआरबि 2014आव फैदों बेबो। बे जाहैबाय सेटार्न, सनि होननानै बुङो जायखौ सेटार्न। बिनिफ्राय नायदो व्हाट इज द कारेन्सि अफ जापान। जापाननि कारेन्सिया मा होनदों। 2014 आरआरबिआव फैदों बेबो। नाम्बार 5 कुइसनमोन बेयो। दानिया बेयो जाहैबाय येन। येनआ जाहैबाय जापाननि कारेन्सिनि मुं, जेरै इन्डियान रुपि। बे दानिया बेयाव मोनसे बाथ्राखौ बुंनो आखायाव लादों। नोंथांमोनहा जुदि दा आं जापाननि होनदों, नोंथांमोननि बेलायाव गुबुन हादरनि कारेन्सि फैनो हागौ। दा बेनि बेलायाव आं सिगाङावनो भिडिअ खालामखांखाबाय। बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जादों। नोंथांमोना बाहाय लास्टआव भिडिअ जोबनायनि उनाव डिसक्रिपसनाव हाबनानै लिंकनि थ्रुयै नायनो हागोन जे वर्ल्डनि काउन्ट्रिफोरनि कारेन्सिफोर। आरो बेजों लोगोसे बे भिडिअआव प्लास होफानाय जादों केपिटेलखौबो, केपिटेल आरो कारेन्सि। बेखौ नोंथांमोना नायलानो हानाय जागोन। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ व्हेन वाज द फार्स्ट 5 इयार्स प्लेन स्टार्टेड इन इन्डिया। भारतआव 5 बोसोर बिथांखिया माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन होनदों। बेबो रिपिट जाबाय थायो, मोनफ्रोमबो एग्जामावनो फैयो बेबो। 1951 आरआरबि 2014आव फैनाय बेबो। दा बे बेलायावबो नोंथांमोननो होननो आखायाव लादों जे 5 इयार्स प्लेनिं दिनैसिम 2019सिम बबे बोसोराव बेसेबां टार्मजों जाबोदों, बेनि सोमोन्दै डिटेल्स सिगाङावनो आं भिडिअ हगारखांखाबाय। बेखौबो नोंथांमोना जुदि नायनो गोसो जादोंबा बे भिडिअनि डिसक्रिपसनाव हाबनानै लास्टआव नायबा नुनो मोनजोबगोन। दा फार्स्ट 5 इयार्स प्लेनिंनि सोंदों, नेक्स्टआव नोंथांनि बेलायाव सेकेन्ड 5 इयार्स प्लेनिंनि जागायनायखौ सोंनोबो हागौ। आरो नङाबा लेटेस्ट बावैसो 5 इयार्स प्लेनिंआ माब्लानिफ्राय स्टार्ट जाया बेखौबो सोंनो हागौ। बे हिसाबै नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबनानै नाय लास्ट भिडिअ जोबखांनायनि उनाव। बेनिफ्राय फैदों 7 नाम्बार वेयर इज द भाभा एटमिक सेन्टार लकेटेड। भाभा एटमिक सेन्टारा बबेयाव दङ होनदों। मुम्बाइ बेनि एन्सारा। बेनिफ्राय बे जाहैबाय आरआरबि 2014आव फैनाय। भाभा होननाय लोगो लोगो नोंथांमोनहा मिथियाबो जानो हागौ। बे जाहैबाय जोंनि भारतनि सासे गोजाम थैना थांबाय बिथाङा सासे रासायनिक बिगियानगिरिमोन। बिथांनि मुङा जाहैबाय हामि जाहांगीर भाभा। भाभानि फुल मुङा जादों हामि जाहांगीर भाभा। बेखौ जों मिथिनांगोन। बे हामि जाहांगीर भाभा बेनि जिउनि गोसोखांथिनि थाखाय बेखौ दोननाय जादों भाभा एटमिक सेन्टार। बेखौ जाहैबाय मुम्बाइआव दङ, बेखौ मिथिना ला।
बेनिफ्राय दङ where is the गार' हिल इज लकेटेड। गार' हिल्सआ बबेयाव दङ होनदों। बे थांनाय 2018 RRBनियाव बे फैदों। जाय एग्जामखौ आंनो जिरायदोंमोन, आंबो जिरायदोंमोन बे एग्जामाव। दा बेयावनो फैनाय बेयो RRB। गार' हिल्सआ बबेयाव जादों, बबे रायजोआव दङ बा स्टेटआव दङ। मेघालया, जोंनि साखाथियावनो जों बयबो मिथिगौ मेघालया। बेनिफ्राय सेन्ट्रेल जु अथ'रिटि इज लकेटेड इन हुइच प्लेस। सेन्ट्रेल जु अथ'रिटिया जोंनिया बबेयाव दं होनदों भारतनि। बेयो जाहैबाय निउ दिल्ली। निउ दिल्लीयाव दङ बेयो। बेयो फैदों SSC कनस्टेबोलाव 2013आव फैदों। SSC जों बयबो मिथिगौ स्टाफ सेलेक्सन कमिसन SSC, बेयाव फैनाय आरो। बेनिफ्राय जोबथा कुइसन हिसाबै बाहाय दङ ए लाइट इयार इज ए इउनिट अफ हुइच मेजार। लाइट इयार मोनसे सोरां बोसोरखौ माबे जखा सुनायाव जों बाहायनाय जायो होनदों। बे जाहैबाय डिसटेन्स एबा जानथाइ सुनायाव, जाय बुहुमनिफ्राय गुबुन मोनसे ग्रहसिमनि जानथाइ सुनायाव बेखौ बाहायनाय जायो। सोरां बोसोर होनना बुङो जायखौ बर'आव। बेनो आरो बेबो फैदोंमोन SSC स्टाफ सेलेक्सन कमिसननि GD, बेयाव 2012आव फैदों। अब्ला गासै नोंथांमोना मोनजि सिगांनि फैनाय कुइसनफोरनि एन्सार मोननो हाबाय। दा बेयाव जानो हागौ नोंथांनि थाखाय भिडिअआ हेल्पफुल। बेनि थाखायनो भिडिअखौ लाइक, जायाखैबा डिसलाइक, आरो नोंथाङा दिनैसो गोदानबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे सानफ्रोमबो आपडेट नोंथांमोनहा बेबायदि भिडिअ मोनबाय थानो हायो। भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों। एसेनोसै।